हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आंनि मुङा जाबाय बिरसन सरगियारि आं दिनै नोंथांमोननो माबोरै WhatsApp स्टेटास डाउनलड खालामो बेखौ फोरोंगोन नायलांबानो जाबाय लोगोफोरा जि स्टेटास होयो बेखौ डाउनलड खालामनानै नोंथाङाबो स्टेटास होनो हागोन आरो सोरबा जुदि रोंखायो बेखौ नायाबाबो जागोन जायफोरानो रोङा बिसोर नायबानो जाबाय WhatsAppनि स्टेटासखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोननियाव गिबियावनो MX प्लेयार थाग्रोनांगोन MX प्लेयारनिफ्राय जों डाउनलड खालामनो हायो WhatsAppनि स्टेटासफोरखौ MX प्लेयार आंहा डाउनलड खालामनाय दंखायो नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय आरो जुदि गैयाबा नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनो हागोन प्ले स्ट'र MX प्लेयाराथ' गासिनियावबो थाखायो दानिया आंनियाव आपडेट नुजाना दङ आपडेट होनांगोन आं आपडेट होथ'आ खिन्थु MX प्लेयारखौ गासिबो बाहायखायो जायफोरानो एन्ड्रइड मबाइल लायो आंनियाव बेयाव नुजाना दङ मोनसे WhatsApp स्टेटास सेभ WhatsApp स्टेटास होननाय बे नोंथांमोननियाव नुजायाबो जानो हागौ सोरनियावबा जेरै बेफोरबायदि थागोन बेबायदि हायोबा नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे डट मोनथाम दङ ना अपसन बेयाव थुनानै सेटिंसआव थांनांगोन ओमफ्राय सेटिंसनिफ्राय नैबे फार्स्टआवनो दङ लिस्टआव थुदो ओमफ्राय गाहायाव फै नैबे प्लागिन्सनियाव WhatsApp स्टेटास सेभार बेयाव नैबे बक्सखौ टिक खालामबानो जाबाय बेखौ टिक खालामबानो जोंनियाव फैसिगोन सेभ WhatsApp स्टेटास होननाय गोजौनिया बेयो बेयाव थुदो ओमफ्राय नैफोर जाबाय आंनि लोगोफोरा दा WhatsAppआव स्टेटास होना दोननाय बेफोरखौ बेखौ आं सेभ खालामनो थाखाय नैबे गोजौआव मोनसे सेभनि माबा डाउनलड खालामनाय बायदि टिक मार्क नुदोंना गाहायनि एर' बेयाव थुबानो जाबाय जेरै नै आं खनसे थुनानै भिडिअखौ प्ले खालामनांसिगोन ओमफ्राय डाउनलड खालामनोबा नैयाव थुबानो जाबाय आरो डाउनलड जाबाय इयो ओमफ्राय डाउनलड जाखांबायबा नैयाव सेभ फर होनदो सेभ रिसेन्ट सेभ बेयाव आंनि डाउनलड खालामनायफोरा दङ डाउनलड जाखानाय बेफोरो ओमफ्राय नै दा डाउनलड खालामनाय नैबे जाबाय ओमफ्राय बेखौ WhatsAppआव स्टेटास होनोबा नोंथांमोना नैबे गाहायाव शेयारनि अपसन दङ बेयाव बेखौ थुबानो जाबाय होमबानो नोंथांमोना शेयार खालामनो हागोन मायाव खालामो बांसिनानो WhatsAppआवसो खालामखागोन WhatsAppआव थुदो ओमफ्राय माय स्टेटास ना सोरनोबा लोगोफोरनो हरोबा हरदो ओमफ्राय बेखिनियानो आं दा स्टेटासखौ होथ'ला भिडिअ बेसे बुंनो जोंनि भिडिअ मोनसेल' ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालाम आरो शेयार खालाम लोगोफोरनो गोजोन्थों